मानसिफ्रा बयबो सोलायनायखौ लुबैदों माने 17 बोसोर जि BPFनि सासनमोन बेवहाय मोनसेबो हारिया गोजोननाय मोनाखै आरो जौगानायखौ जेरैबायदि जानांगौमोन बिदि जानायखौ बिथांमोना नुनो मोनाखै दा बिनिखायनो जौगानांगौनि थाखाय आरो मोनसे गोजोन थासारि लाबोनाय बयबो आत्मा सन्मान लानानै थांना थानो हानाय गावबा गावनि हारिखौ मान सन्मान मोनगोन बेबायदि मोनसे थासारि बयनियावबो साननाय फैदों दा बिनिखायनो जोंबो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बे ओनसोलनि हारि माहारिफोरखौ बिसासाव लानानै आवगायलांनांगोन जोंहा इयुनाव गिदिर गिदिर खामानि मावनांगौ दङ दा बेनिखायनो UPPL दोलोनि खोथाफोरखौ जेला जों रायजोफोरनि सिगाङाव स्पष्ट बुंबाय दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब UPPL दोलोआव फैदों आरो बियो जोबोद मोनसे सोलायनायनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर खामानि जागासिनो दङ बेवहायबो जागोन माखासे जिल्लाया बेवहाय हाबदेरनायनि खोथा दङ गामि माखासे गामि हाबगोन आरो बेवहाय माखासे गुबुन हारिनि गामि दानख'नायनिबो खोथा दङ दा बिनि गेजेराव गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो अनुस्थान प्रथमस्थानफ्रा जागोन बेयाव जायैनि खोथा गैया नाथाय नैबे गोरोबथायाव गुबैयै नैबेखिनि जिखिनि मोनबोबाय बियो नैबे ओनसोलफ्रावनो बांसिन होनाय जादों आरो लासै लासै बै ओनसोलफ्रावबो जौगानायनि माखासे फसंथानफोरखौ जोङो बिगोन आरो बै ओनसोलफ्रावबो गायसननायनि राहाखौ लागोन दा बियो जोबोद दुखुनांथाव माखासे मानसिया भायलेन्स खालामनानै मोजां मोनो हिंसा खालामनानै आरो बियो समाजनि थाखाय मोजां खामानि नङा थांनाय 17 बोसोर BPFनि सासनाव मोनफ्रोमबो इलेक्सनावनो बायदिसिना बेबायदि थासारि जादों मालाबा जिउबो जोबनो गोनां जादों दा बेखौ रावबो खालामनाङा बे मोजां खोथा नङा सुबुं दाराखान्थियाव गोजोन आरो जुक्तिनि गेजेरजों जों राजखान्थिखौ गेलेनांगौ बेवहाय मानसिनि जिउ फोजोबलायनाय थांखि लानाया मोजां नङा बेनिखायनो आं गासैबो थाखोनि सुबुंखौ खावलायगोन जोङो बेबायदि उदखारि सिन्तानि मानसिफोरखौ मालाबाबो लाय होनाङा आरो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बयबो खामानि मावनांगौ आरो फरायसा आफादनि बुंथिगिरिनि न'आव जे एटाक खालामदों बेखौ आङो कन्डेम खालामो आरो बिनि सायाव सरकारा माने एक्सन लानांगौ सार बेसेबांसो सिटआव औ दा बेखौ आंथ' माने बे बिबांखौ बुङा नाथाय बयनिख्रुइ बांसिन जे सिट बेखौ UPPLआनो मोनगोन आरो UPPLआ हारसिंनो सरकार दानो हानाय गोहोआ फैगोन मानोना जों नुबायखि गासैबो जाथि जनगोष्ठिया हाबदों बे UPPLआवनो हाबदों गोजोन्थों BPFनि खोथाखौ आं बुंनो लुबैयाखिसै बिथांमोनाबो माबा मोनसे मोनगोन माने दङ हिसाबै आफादा माबा मोनसे मोनगोन दा इसोरा बिथांमोनखौबो मोजाङै लाखिथों आं बेखौनो हास्थायो जोंनि लास्ट उइकनि जानायनि खोथा माने बे दाबो क्लियार नङा कर'ना भाइरासआ दाबो बांगासिनो दङ जानो हागौ कर'ना भाइरासनि माबाया खमायोबा आन्डार कन्ट्रल जायोबा गभर्नमेन्टआ इलेक्सनखौ खालामगोन दा इन्टारनेसनेल सासे गेलेगिरि खनजुलता बर'आ बे समाव जोङो UPPLआव जयेन जानायखौ जोङो नुनो मोनदों बे समाव बिथांनिफ्राय जों माखासे खोथाखौ मिथिनानै लानि खुलुमबाय दिनैनि बे राजनितिकआव फैनायनि उद्देश्यखौ खुलुमबाय आंनि मुङा श्री कुन्जलता बर' आंनि गामिया सेनो कसारिपारा आं आगोलावबो राजनितिखौ एसे गिदिंदोंब्लाबो आं UPPLआव जयेन जायाखैमोन आं मानोना बहुद खस्थ'नि गेजेरजों गेलेनो थांदोंमोन खिन्थु BPFआ आंखौ जेबो गुरुत्व होआसै बेनिखायनो दिनै आं न'खरनिफ्राय अखरबोदों आं दिनै प्रमद बर' बिथां सभापतियाव फैदो जोंनि केन्डिडेट बिथां एन्टनि बसुमतारी साराबो फैदों बेनिखायनो दिनै आंहा न'खरावबो मोजां दिनै फुजा होदो आं दिनै एम लाना फैदों दिनै आं प्रमद बर' सारदों आरो एन्टनि बसुमतारी लोगोहा आं UPPLआव जयेन जानो गोनां दिनै आं न'खरनिफ्राय दिनै आं आगबारिबोदो आं दिनै बहुत मोजां दिनैनो फैफ्लांदो मानोना जोंनि बहुत दुखिया सेंग्रा सिख्लाफोरा जेबो उसुबिदा मोनाखै आरो जोंनि लामाफोराबो एसेबां असुबिदा माने नखा हाबाला माने गारि सालायनो हाया बहुत असुबिदायाव माने जोंनि आइजोफोरा माने भुक्तभोगि जाना दङ मानोना दिनै जोंनो हाग्रामा महिलारिया दिनै सत्र'साल दिनै हाबानि मावदोंमोन थेवब्लाबो बिथाङा जेबो मोजां खामानि मावासै बिनिखायनो जों रायजोआ गोख्रों जादों दिनै UPPLआव दिनै गामिनिफ्राय दोलो दोलो आगबारिबोदो दिनै प्रमद बर' सार आरो एन्टनि बसुमतारीखौ जों माने जिखि होनो थाखाय गतिके এইবাৰ UPPLआनो माने माबा थांगोन जिकिगोन मानोना रायजोआ खौसे जादों
खुलुमबाय दिनै बे UPPL आव जयेन जाबाय बे गुबै थांखिखौ बुंनो आंनि गुबै थांखिया बेनो जे BPF आ जेसेबांखिनि खामानि मावबोबाय बेखिनि खामानिखौ जों एसेबां माने गोसोजों माने देरहानाय मोनासै ओमफ्राय दिनै UPPL आ मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै सांग्रां जादों रायजो राजा गामिनि गासैबो सांग्रां जानानै जे जेसांखिनि बर' रायजोफोरा जेसांखिनि सिङाव दंमोन बेखौ एसे दावगानो थाखाय सार बिथां प्रमद बर' आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मा होनोमोनथाय एन्टनि बसुमतारी बिथां साराबो दिनै फैदों UPPL नि मोनसे आफाद मिटिं बा बेबायदि माबादों बेवहाय रायजो राजाफोर दं आरो गासैबो गोख्रों जानानै जे बेफोर खामानिखौ जाहाथे मोजाङै मोजां मावफुंनो थाखाय होननानै गासैबो आवगायबोदों सिगां जादों।